লং ঘনে ঘনে তোৰে নাম জানো চিঞৰি চিঞৰি মই তোকে ভালে পাম কথা কলং চিধা। Hello guys, finally आङो दिनै क'क्राझाराव फैदों लोगोफोर ओमफ्राय क'क्राझाराव मानि थाखाय आं फैबाय थादोंमोन ओमफ्राय ओरैनोथ' फैनो हायामोन आङो मोनसे बुस्थु लांफैदों आंनि माबा बुस्थु ओमफ्राय बेखौ आं नोंथांनो देखायगोन ओमफ्राय नैबे आब'लिना बर'नि पार्लाराव दङ आब'लिना बर'निहायसो फैबाय थाखायो नालाय ओमफ्राय स' आब'आ माने मैसुर बानायगासिनो ओमफ्राय बेखौ आं नोंथांनो देखायगोन पार्मानेन्ट आइब्र' माइक्र'ब्लेडिंखौ आं नोंथांमोननो देखायगोन स' नोंथांमोनाथ' दाख्लैनिफ्रायनो आरो नुबाय थाखाबाय आरो सोरबा सोरबा माने कन्टेक्ट खालामदोंमोन बेबायदि आरो फैनोबो नागिरदों स' फैनो हागोन खालामजानो आरो आंना फाइनालि मेसिनाबो सफैबाय आं दा देखायगोन नोंथांमोननो स' आं एसे देखायनोसै लोगोफोर कमप्लिटआथ' जाखाबाय आब' होमबाबो एसे मोजां सेटिं खालामदोंना सेपखौ फिनिशिं खालामदों नेक्स्ट खननै सेटिं दंबावोना बायसान्स माबाफोर जायोबाबो सेकेन्ड टाइमाव थिक खालामनो हागोन थार्ड टाइमाव थिक खालामनो हागोन आरो जेबो प्रब्लेम नङा खिन्थु खनसेनो माबा फिक्स खालामखाबासो जों उनाव प्रब्लेम जायो आरोना खालामनो हायाना प्रब्लेम जायो बेनिखायनो लासै लासै खालामलांनाया मोजां सादों एसे आज्रो ज्रो मोनखायो माने मोस्रोम जोनाय औ समायबाय गैखायामोन ना नोंना बांद्राय गैयामोन होमबाबो माने लुक्सखौ माने बेलेग नुयो आरोना मोजां नुसिनो लोगोफोर गोदान भिडिअ लानानै फैबाय भिडिअ लानाय जादों मा भिडिअ जागोन नोंथांमोना आं एसे खिन्थानोसैलाय बा शेयार खालामनोसैलाय नोंथांमोना देखायनो नाजानोसैलाय मा भिडिअ लागोन ओमफ्राय जास्ट ओरैनो जेबोथ' रिजन गैया जेबोथ' भिडिअ लानांगौ गैखायाखा जास्ट माने ओरैनो मबाइलबो लायो नालाय आजिखालि ससियेल मिडियानि जुग माने ओरैनो जास्ट माने गाव मा खालामो अबाव थाङो बेफोरखौ माने एसे शेयार खालामनो सानो आरो नोंथांमोनजों ओमफ्राय स' भिडिअ लानो जादों लोगोफोर जास्ट ओरैनो माने इभिनिंआव माने माखासे एसे जाहैनो आरो भिडिअ लालायबाय नोंथांमोना आंनि भिडिअ नायनो
लादों होनबाबो आं दा बर'नो लानो नाङालै खायजाहां जोंहाबोरा ओमफ्राय आंखौ मा थांजोबबाय थायो नोंलाय बिसोरखौ जायो是吧？还有蘸那个干。小热。它那个，拿来你看。是吧？这个你来你那边他们新疆不干有。没多大的就不这不正嘞。没这个那么加班。帮你不放。这蛮水给的。喏，我要给关。我要给。Aku mesinnya habis jual. Mixnya ini nah. Tapi saya pindah ke sana. Dah itu deh. Bây giờ phải ra cái mỏ đấy rồi. Dầu xả. Nha. Ini tuh tau lina sih. Dầu nè. হে মই লং ঘনে ঘনে